टेटुजों जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैआ धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया गुन्दै गैया राजनिति गैया बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जागोन। मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव एसबिआइ ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा एसडि क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव एसडि क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।